खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग भिडिअ नायनो थामखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय मासे ज' पकवान महरला सोनाफोर दामुगै बेनिफ्राय नायदो खामनायलावबो आं एसे होखादों दिनै आंनि आदारा जाहैगोन रोंला गिद्दा आरो अनला ओंख्रि आरोना बेफोरखौथ' मा होनना बुङो अनला ओंख्रियाव आगान थायो होनलायनाया संनो रोङाबाथाय बेफोरबायदि दालाय बाथ्रा फाव गैया होमबा गोदो फरायबोनायाहाय आंबो आखायाव लाबाय आरो फिसालाखौ स्कुलाव बिदाय हरखांनायनि उनावहाय नैबे माइरंखौ एसे सुनानै दोननोसै दायो ख'आवनो पार होनानै लागावसै आरोना बिराद गोबाव जाबाय अनला ओंख्रि जायैया अजिबां फैबासो माइ समाय जानाय जायो आरो ओंख्रिखौनो मानसि एसेल'खायनो गोसोखांनाय जाया आरोना ओमफ्राय हजों गामियाव थांबा जानाय जायो थ' दिनै आखायाव लाबाय आङो संनो नोंथांमोनहा भिडिअखौ फरायनायलांबानो जाबाय लादु बाथिखौबो फोजोंनानै लाबाय आंहा फुङावनो दुगैदों आरोना सोनाफोर माने 8 बाजियावनो फिसाला थांखांनाय लोगो लोगो एसे खामानि दामानि मावस्रांबाय आरो बाथिखौबो फोजोंबाय जेला न'आव थायो अब्लाथ' न'आव होयो ओमफ्राय जेरावनो थायो बेयावनो मोनसे स्टान लानानै गोसोखौ सान्ति खालामनो थाखाय बाथिफोरखौ फोजोंनानै लानो मोनबा मोजां मोनो नङा ओमफ्राय बे घड़ीखौ नोजोर दाहोसनाफोर सोरबाफोर बहुत नोजोरा टेस्ट थायो नों आं सोरनाबा बे माबाया घड़ीया बेट्रि गैया आरोना बेट्रि लाबोनो बावगासिनो दङ लाबोबासो सोसिगोन आङो माबायावनो थाबथानानै दङ 6थायावनो थाबथानानै दङ आरोना जिखियानो जादोला आलारि बाथि लागायनो हाबाथाय बिराद गोसोखौ मोजां मोनो ओमफ्राय नै दहायोहाय आं सोमनानै दोनखानाया सुनानै दोनखानाया बेखौहाय बारा लागावनानै लानोसै आरोना मिक्सार मेसिनावहाय नायलांबाय थादो बिदिब्ला आं बोरै मा खालामो आरोना आरो मा देखायदेरनो हायो नोंथांमोननोहाय सिगाङावनो खानायखौ एसे फ्राद खालामनानै लानोसै दाखालिहाय अबेबा मोनसे भिडिअनि कमेन्टआवहाय संनाय खावनायावनो एफा गरमावनो खानायखौ बोरै हगारो नोंलाय होननानै कमेन्ट फैदों बेबो हिनजावानो जागोन ओमफ्राय मा होनो खानाया आंना गुसुं नालाय हगारबाबो माने एथबां उसुबिदा जाया आरोना माने ओमफ्राय आरो एसे स्ट्रेट खालामगोदान नालाय सम सम हगारनानै थानो होमबा मोजां मोनो आरोना ओमफ्राय दा इसिबां गरमबो नङा बे दिनाबो इसिबां गरम नङामोन गरमबा आंबो थानो हाखाया खाखासो लाखायो ओमफ्राय खाबाय नै दा जाबायना दा संनाय खावनायाव उसुबिदा जानाय नंला इसिबां मानि बानलुआनो गोसा जानो लुगैबाबो मोना आरोना फिसालायाबो बारा जानो नागिरा भाजाबासो बेदर भाजाफोरबासो ओमफ्राय नै आदा फिसाजोबो जायो ना मायो फार्स्ट टाइम अनला ओंख्रि फिसाजो खालामनानै लानोसै ओमफ्राय रेडि खालामनानै लाबाय ओमफ्राय नै बेखौबो खालामनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय बेखौ जागोन आङो टेने नैबेजोंसो आरोना दाउ बेदर नङा आरोना ओमफ्राय अमा बेदरसो माने मैया बेलासियाव फिसालानो माबा फाउन्टेन पेन नांगौ होननानै एकदम केसें होनबाय थानायखाय लायब्रबनायाव अमा बेदराबो माने मानै माथामसो दंबावोमोन एसे आरोना थानो हायैनि लानानै फैबाय आधा केजि ओमफ्राय मैया मोनायाव एसे जाबाय मोननै ओमफ्राय नै दा एसे दोनबाय आरोना अनलाजों जानो होननानैहाय दाउ दिसिबाथ' जोबाबो सिखारनाय नङामोन अब्लाबो अमायाबो मिलौखायो ओंखायनो बेजों लागावनोसै आङो साराया दुंबायबालाय आरो माथोबाव आरोना एसे थाव होनानै लानोसै बेखौ एवनांगोन ना ओमफ्राय जेरै दाउ बेदर संबा दाउ बेदरखौ एवग्रोयो बिदिनो अमा बेदरखौ एवनानै लागोनसै आरोना अनफ्राबो मिक्साराव देनायसो सिगाङावहाय न'आव थाबासो उवालाव देनानै जायोमोन ओमफ्राय आंना बिखुनजोआ बेयावनो होनखायोमोन आरो तेजपाता सिन्थायनो देफा होखाजोबोसो आंना बिखुनजोआ आरोना तेजपाताखौबो देफाखादो गांनैसो होननानै बिदिनो बानलु बानलाफोरखौ आरोना ओमफ्राय आं आइखौहाय सिगाङाव बिदि देफानाय नुदोंना नुवाखैमोन ओमफ्राय बावबाय आङो आरो गोदो बांद्राय न'आव बिदिनो गोबावजों खनसे संनाय नालाय अनलाफोरखौ नारजिफोरखौ बिमायासो संखायोमोन आरो सामब्रामखौ सेरनानै लानोसै ओइ हय बदु बदि बेखौ ओरैबायदि जोंहा बिमा फिसा खननानै माने मबाइल बोलाबानो बेखौ मोनोना दासान्दि ओइ हय चाहात पाते आलि खानना मानि गानखौ बेनोसै आरो जोंना ना जाबाय अमाखौ एवफानोसै मैया एवथुमनानै दोनखानाय अमाजोंलाय माया गोथाव जायो माया गोथाव जाया नायनोसै आंनाबो अनला ओंख्रियाव आगान थागोन ना थाया आइथिंखौ दालदाफा होननानै नायनोसै नामा दा आगान थागोन ना थाया होननानै एवफ्रोम एवनानै लागोनसै र' दालाय बुर होनलायनाय गोदौबाय थेवबाबो आङो अमा बेदरखौ एसे रुइहोबावगोन आरोना अन होबाथ' आरो बारा टाइम नाङाना नै ओरै रेडि लाखाबाय ओमफ्राय खारैयाबो एसे दं आरो नै थोयो बांद्रायलायगोनसो ओंख्रि एसेल'आवलाय जाबाय आं बारा नेबाय थानो हाला अनलाखौ आङो उरनानै लानोसै सोरबा बेहाय दै गुदुं होनानैबो उरोना ओमफ्राय सोरबा अनखौबो डाइरेक्ट हरनानै उरो स' आंबो अनखौ डाइरेक्ट हरनोसै ओमफ्राय केमेरामेन गैया नालाय मा होनना बुंनो उरनानै लानोसै आङो उरनो रोङाबा मा होनो अनला फिथर थालायो नामा मिनिनानै थैगोन फारसेथिं लुयै हरसै फारसेथिं
मलायबाय थानोसै आरो माने सिगाङावहाय न'आव थाबा बिखुनजोआ बांसिन मा होनो मैदुफुल बिबार माबा बिबार बेफोरखौ संनो होयोमोन आरोना अनलाखौहाय बिराद गोथाव मोनो बेहा बिदिजोंहाय गोथावबो मोनो आं बारा गोथाव मोना मैदुफुल बिबार गोखा बुस्थुखौ आं बारा जानो हाया नालाय मानसिया थिग नङा उरनानै लानोसै आङो अनला फिथर थाबाबो गोथावसिन मोनो ओमफ्राय आङो बारा नङा आरो एसे थाबा मोजां मोनो आगोलावलाय मालाबा गोथाव जादों होनोमोन बिखुनजोआबो ओमफ्राय एखमबानिया फिथरबो थाहोलाङो खारै नांबानो गोथाव मोनजायोना अरदाबफ्राव संनो होनबालाय मोन्दो जायो आरोना न'आव थाबाथ' सिगाङाव अरदाबावसो सङोमोन अनलाफोरखौहाय बोथिनै सोर अनला ओंख्रि मोजां मोनो अननानै इसिबां नायलांबायबा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय अनलाखौ मोजां मोनो ना मोजां मोना आङो बांद्राय मोजां मोना खिन्थु गाज्रिबो मोना आरोना आंनि फेभरेट नङा नंनाया अब्लाबो जानोबो बाया आरो सोरबा सङोबाथ' बिराद गोथाव मोनो ओमफ्राय आं संनायखौ आं एसे बारा मोजां मोननो नागिरा जा उरबाय आंबो ओमफ्राय उरनानैहाय मा होनो खारैखौबो होना लाखाबाय आरोना ओमफ्राय खिन्थु मबाइलाव बुस्थुखौ बारा मोजां नुवासै ओंख्रिया खिन्थु कालारा मोजां जाबायमोन नै स्राङावहाय मोजां नुयो माथो होनना बुंबावनो जाबायानो गंगार दुन्दियाबो एसे दंमोन बेखौबो हरबाय आङो फौजि बिथां थाबा बिराद मोजाङै जासिगौमोन आरोना बियो बिदिखौ बिराद मोजां मोनो आरो अनला अनलि सबाय बिदिखौ मोनजाया नालाय गावस्रा जाबाय बाराबा सिथाबबाय थाखासो दा जोबाबो सिखानाय नङासो नै आरो बारा लाथाबाथाय आंहा मोजांसो मोननो नागिरा नै सानाव मोजां नुयो नै स्राङाव मोजां नुयो ओमफ्राय एसे आन्दोआव लाबबा बोरैबा नुयो आरो फिथरबो एसे थाबाय फिसा मोननै मोनथाम जानोसै आरो माथो दंबावो मोननानैलाय एफा आराम संनानै लालायबाय नै सोरबा एसे खारै बरा होनानै जायोना गोजा नुलायनाय ओमफ्राय सोरबा एसे खारैखौ पातला होनानै जायो आंबो खारैखौ पातलाखौनो होनानै जासिगोन नै गोमोल' जाबाय आरोना आंहाथ' बाराबा बै खारै गैयि हाथासुनि संनाय गुफुरा बेखौसो मोजां मोनबावो आरोना आंनिखौ जानोसै मेवा एसे होसोनो मोननांगौमोन बिराद मोजांसिन जाबाय सब ज्रोम जाजोब्बाय बानलुआबो बिफाया थाबा बिदिनो एकदम अनलाफोरखौ क्लेब साखिनायबाय थायो आरोना मजानो गोसोखांनाय फैयो बेफोरबायदिखौ गोबावजों खनसे जायो नालाय बिथां फैबा जानाय जायो नालाय गोसोखांनाय फैयो आरो अमाजों संनाय नालाय मिलौलायबाय ओमफ्राय फिसाजोआ ओमफ्राय आंना दिनै रेल गेटनि गस्ला गोदान गाननानै कालारा बारा सखा नङा नालाय जोङो बिमा फिसा रावबो ओंखायनो बिदि कालार डार्क कालारा बारा समाया आंनि फिसाखौ गुफुर कालारा समायो सोमज्रो नालाय ना मा ना सुमा हासुबाय थारमाने ओमफ्राय नों मा खालामनो आखायाव लादों नानि जे लुथुर लाथार जेने थेने फुथुना लानो हाबाय आरोना उन्दैखौहाय बिदायाबो दिनै 12थायावनो गगोन फैसिगौसो बियो 12था जालायबाय आरोना ओमफ्राय आङो जानो रेडि लाबायबो आरोना फिसाजो उन्दुनायाव जाबासो एसे सान्थि मोनजायो नालाय ओंख्रियाथ' बेनोसै ओमफ्राय जेबो भाजा फुजा गैया ओमफ्राय नैबे आरोना चाना मटर बुट सोमनायजों बेयावनो संख्रि बानलु लगायनानै थाव एसे होनानै आरोना बास जेबो गैया बेखौनो आरामनो जागोन बेनो गोथाव अनला एसे आथुरबाय जादों एसे थान्दा जाबाय नालाय लाथा जानानै दंजोबो खुरै गेजेराव लाखाबाय आङो आंना बिदिनो अन लानाय समावहाय मेगन जाया जाबाय थायो आरोना ओमफ्राय जेब्लानाखि संगोन लाथा खागोन उनावसो आया अना एसे बांद्रायबाय होननाय जायो आवगोलनिफ्रायनो बिदिनो मेगना फिसाबाबो बुरजा लुबैयो बिराद गोथाव
बेस्रा फौजि बिथांमोना दाबसेयाव डिउटि होगासिनो ओमफ्राय आंहा माथो खालामनो जानानै फैबा संनानै होनोसै आरोना गाज्रि मोननाङा दे रायखांबाय थानायखौ गावनि बोरायखौ गोसोखांनायखायसो आं नोंथांमोनजों रायखांनानै शेयार खालामफादों आरोना वेस्ट बेंगलावसो डिउटि होगासिनो दङ ममता बेनार्जीनि जायगायावसो मणिपुरनिफ्राय थांबाय दा बेयाव डिउटि हैबाय इलेक्सन डिउटियाथ' आरो बेसेबां गोबाव दंखायो बयनाबो सुटिफोरानो लाखिजोबनानै दङ नङा होमबा डिउटिनि थाखायनो थ' आंनि हासबेन्डआ बिदिनो जोंना सुटि फैनो लागा नंखायामोन सुटिया फैनानै थांखाबायमोन एसेबां टेनसन गैया अब्लाबो दा डिउटि होगासिनो आरोना भिडिअ कलिङाव रायलायबायनायानोसै टावारा मोजां मोनो बिराद मोजां फेसिलिटिस होदों नै एबार मालाय ममता बेनार्जीया आर'नि दै फुरा मोजां आरो दा इदि सुख सान्ति जायगायाव डिउटि होनो मोनबाबो डिउटि होनाय खोनाबाबो मोजां मोनो ओमफ्राय मा होनो खाथारनाक जायगाफ्रावबोथ' माथो खालामनो हैखानांगोनानो साख्रियानो बेनोबा अब्लाबो मोजाङै मोजां डिउटि होनानै फैखांबा गोसोखौ मोजां मोनो आरो दा ओमफ्राय बेयाव नर्मेलि डिउटि होगासिनो दङ ना ओमफ्राय मा होनो जानानै लानोसै आरो आयौ हनै उन्दुनाया बिदिसो ला जाखांबाय ओमफ्राय आगान थागौमोन सनाफोर अनला ओंख्रिया आगान थागौमोन आरोना आगानखौ आथिंखौ दालाफा होयोबा थागौमोन आगाना एथ'बां रोंथारिबो नङा आरोना ओमफ्राय मा होनो अनला ओंख्रियाव आगान थाया माने सावसाव लाव लाव संनायखौसो होना होमबा थागौमोन आंनाबो ओमफ्राय भिडिअखौलाय माथो गोलाव खालामबावनो बर' मानसि जानानै मानो अनला ओंख्रि संनो रोङा जानो नङा होमबा मालाय बुंलायो अनला ओंख्रिया सबसे इजिसिन होननानैसो बुंलायो आरोना खायफा खायफाया ओमफ्राय रोंगौबाथ' इजि रोङा बहा इजि गासिबो खामानियानो बिदिनो ना ओमफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनो बेखिनि भिडिअखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच